खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय बे भिडिअआ माने जेबो इन्टारेस्टिं नङाब्लाबो माने दिनै माने मा होनना बुङो बेखौ ज'नो माने लोगो नांनानै ओंखाम जानोसै आरोना दिनै माने ज' लोगो नांनानै ओंखाम जागोन नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं बारा बुंला ना मा बुङो नोंथांमोना बिदिब्ला जायफोर चेनेलाव अननानै गोदानै फैनाय अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट खालामना होलांदो ना मा बुङो फैदो बिदिब्ला आंजों लोगोआव नायफालांबाय थादो भिडिअ थिखांनो फाग्ला आं दा होननांगौ नायदोसो जायो मोनसे खालामनो होबाय गैया दालासे बे टाइम मानसियानो थायाबालाय टाइमाव जि टाइमाव आं जासिबाय थादों बे टाइमाव थायानो मानसिया आंनोसो नांगौ दा मा ओंखामाबो लायाव बेयावसो जागोन नामा दाब्ला कुकिंनि खाना दिनै दाब्ला कुकिं इउटुब चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होना होगोन र' आरो मोनसे नांबावगोन दाब्ला कुकिंनि पार्टि नामा इयो दिनै दा 7 जननि आरोना बेयावनो बेदर बयलार संदों आरो थैद माबा माबिसो ओंखारलायलाङो बथला बिसिगासिनो खैसिन जागोन होननाय दिनै मानसिया गुबै बेसे 8 जन ना 7 जन 8 जन जायो ना और एक बार ढकना पड़ेगा इसको 10 मिनट के लिए दसिन नामा behind the scene nobo ma बोरै जायोबा मिथिला आरो दाब्ला कुकिंनि संनाय मोनोना गोथां जायो ओमफ्राय नै हेन्ड ग्लभ्स अनलाइन मायाव खालामबोदों अनलाइनखौ ओमफ्राय मिश'आवसो खालामनाय ना अब फ्लिपकार्टआव मोजां फैयो मोनबायानो नामा आइखौ खोबना दोननांगौमोन सोरनि इयो हा होमबालाय खोबना दोननांगौमोन लाइखौ सुवागौ माबा मोनसे बानाय आरो मथिबा दसे मोखां जाना थानायाव सैमाया जाना गालांथोसै हा मथिबा दसे मोखां जाना थानायाव सैमाया ग्लाब जाना गालांथोसै होनदों Halo. Ini Pak. Ranting ya. Ranting. Di sini rene-rene nang kok. Zakhangane. Wah, bursa. Ha? Pure kaleran mutulin ke. Rene-rene nang kok dikezakhangane.
दा लोगोफोर माने ओंखाम जाखानानै माने ज' नोंथांमोनाथ' नुबाय माने ज'यैनो ओंखाम जाबाय आरोना जोङो